बे बुस्थुआ नै जों थारमानि बेखौ एलएमबिआव जोङो सिंग्रा जुलाफि जादोंमोन मिथिबाय। दानिया मा मोनदों जों सिंग्रानि सिङावनो खांखमा नै मिथिबाय। खबरदार दे जों अपेनलि जों जादों खुद बे बुस्थुखौ जों मोनबाय दिनै कक्रच खांखमा मिथिबाय। बयबो दङ बिदि फानो बिसोरो अयनायनो बे एलएमबि आरोखि ना फुराना बिसोरनि सिंग्रानि सिङाव बे बुस्थुखौ जों दिनै मोनदों आरोखि। ओंखायनो आं नोंसोरखौ बि केयारफुल जायोबा बे बुस्थुखौ नोंसोरो माने भबिष्यतआव खेल खालाम। बेफोरबायदि फुराना दखानावदि बेबायदि बुस्थु थायो मिथिबाय रावबो फोथायथावा। खेल लानाया मोजां बयबो बिसोर सांग्रांथि आरो बयबो बेखौ मेसेज होनांगोन बुंफैनांगोन। मानो होनबा बेफोरबायदि बुस्थुआ दिनै जानायनिफ्राय जागासिनो जेरावबो जागासिनो दं। जोङो बेखौ जेरैबाबो जों स्ट्रिक्टलि जों एक्सन लानानै बे बुस्थुखौ जोङो बिसोरखौ जाहाथे साबधान होयो दखानफोरखौ मोजाङै मोजां माबा खालामनो थाखाय आरोखि। बेखौ आं बुंथिना होबाय बे बुस्थुआ एलएमबिनि आरोखि। देखो सर देखो तुम्हारा समोसा में क्या है हम आज मिला है खुद खाया क्या है देखो कॉकरोच ऐसा तोड़ने ना काम करता है। हाँ देखो एलएमबिनि मिथिबाय नै एलएमबिआव मोनदों जों बेखौ बिराद फुराना दखान बियो खिन्थु बाट सिंग्रा सिङावनो खांखमा नुबायना एलएमबिआव एलएमबि